मिथिगौ ना नोङो एमि, बेसेबां लाखि नोङो। बर'सा बायदि हौवा मोनदों। आं बायदि जानांगौबाथ' दंसैमोन आरो। हो, जेबो नङा दे। ओमफ्राय जोंनाबो रायलायबाथाय रायलायफ्लांबाय थायो। दे द' बैग्रि हाननो फैनाया हाननोसै। आंथ' आरोना जेरै ओमफ्राय बैग्रियाथ' हाननाया हानगोन, नाथायबा मारै हाननांगौ दान्दायालाय? आरे आं दं होनखाबायना, माथो सिन्था खालामबाय थादों नोंलाय? आरो आंना लोगोआ एसेबां जानो लुगैदों, नों जानो लुगैनायखौथ' आं फुरा खालामथारगोन दिनै। आरो आंना आदै सनियाबो एमि, बाबु नानिया आं रायलायनायखौ मा खोनागोन नामा? ओं, मिथिगोनथ' आरो। आरेबा बिदिबा आंबो रायलायनायनो लुगैदोंमोन। बा जा किउट जाखागोन खोमा ना? ओरैनोबाबो बिमायाबो साइजखा आरो बिफायाबोथ' साइजखा ना मालाय। आरे बाबा, उन्दैयावलाय गासिबो उन्दैफोरानो साइज जाखायो माथो। होमबाबो आंना आदै सनाया बांसिन साइज जागोन खोमा ना? खोनादों दा नोङो ने आंखौ? आं नोंनि मादैसो दा। नोंखौ जि नायनो लुगैखाबाय आङो। दे थाब फैदो। ओमफ्राय सोरां दाख्लै बुंनाया, सोराङा मानो बिदि बुंनाय दिनै? नङालै नङा। ओइ जुरि, माथो सानबाय थाखो नोंलाय? हा, बैग्रि हाननो फैनाया रायलायबाय थानोसै नोङो। दे गनफोरा नागिरदो। ओं र' दान्दा नागिरनो थांनि आङो। आयु, ओमफ्राय जों मोनगोन बबाव दान्दाखौलाय? नागिरलाबायनोसै बिदिनो। र' नों दसेल' थाथ' दे। आरे ओमफ्राय नों अबाव? र' र' दसेल'। बबेनिफ्राय दान्दा मोननांगौ जाखो दिनै? गाखोनो होनबाथ' हायोमोन आङो, खिन्थुबा हिनजावफोरा दंफाङाव गाखोनो हामा होनदों नामा? नङाबालाय दहायनो गाखोसिगौमोन आङो। एमि, दान्दाया लाना फैबाय आङो नै। इयो मोनबोमारबायबो। माथो सानदों? ओमफ्राय माबोरै लाबोखो नोंलाय अबेनिफ्राय? माबा आङो ना मालायफोरनि बेरा होनाया बिनिफ्रायनो लाना फैबाय आङो। इयो मालाय बेरा होनायखौलाय मानो बख'ना लाबोनांगौ जाखो जुरि? दै जेबो नङा, गंसेल'आ माथो जानोखाय। थुद' जोङो हाननोसै। ओमफ्राय आं थिगसे बुस्रिनि, नों खनबाय थादे गोलैबा। दे दे सुरु खालामनि। थिगसे संख्रि फानलु होनानै जानांगौ दुन्दिया होनानै। ओंथ' आरो दे जुरि थिगसे बुस्रिथार। ओं हे, माथो फिथाइयानो गोग्लैनो नागिरथारा। ओंलै माबा र' बुस्रिबावनि आं मोजाङैनो। आरे बा जुरि, माथो गोलैबायानो फिथाइया। ओं ओमफ्राय माथो नायबाय थाखो? दे खनदो। ओं र' एसेल' बुस्रिबावनानै थांसैने जोंहा। ओंथ' आरो। हो, इयो बर'सा नों बेयाव? माथो? ओमफ्राय मानो फैखो नोंलाय बेयावलाय? बा मालायसो। ओरैनो फैबाय आरोलै। दहायनो फैगौमोन आङो, गावनो लिङासै। दे फैबाय, मोजाङानो जाबाय बिदिबा। दे दे हानना होदो होमबालाय। र' गोजौ गाखोनि आं। ओमफ्राय मानोथो फैखो नों बेयाव? जोंबा थांखासिगौमोन। गोसोखाङाखै बे। ओंथ' आरो। अ ओमफ्राय आं एफा खाथियावनो दङ। खाथिबाबोथ'ना। हालालै मालाय हाला। आं बायना लाबोगोन होनखादोंमोन ना। मानोथो फैनांगौ जाखो नोंहालाय? आरे माथो जाखो ओमफ्राय आं फैनायालाय? खाथियावनो फैनायखौनो एफा बिदि सानबाय नोङो। दे ओमफ्राय फैबाय नालाय हानना होद'। आहाम आहाम। ओइ थांसैलै आङो। आयैयो, ओइ थादो नोंस्रा मोदाय बारियाव। बुहुदजों सिखिजायाबासो। ओइ। होनबालाय फैद' सानैबो हानद' नङाबा थांसै मामबेर। माथो जाखोब्रा बे हिनजावालाय? दसेनो गोदाव सोराव गोसोखांलाबाय थागोन। आरो जौ बानायदों आंनो। आंबो बांद्राय लोंद्रायबाय नामा? लोङाबाबो थानो हायाना। मानो गारनांगौ आंलाय जौखौलाय? गारा माथो आं। ओमफ्राय लोंनोबो गोसो जालाय लांगासिनो। जुलिनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो। न'आवबो थांफिनला हिनजावानो। गावनि गोसोथोनायजों थांफिनबानो जासै। आं जौ फाग्लाजोंलाय मानो थादों बेलाय? नै आबा। मा जाखो? ए हा मानोथो बावलाय हारसिं थाबाय थाखो? गोसोसो। माथोमोन ओमफ्रायलाय? ए आबा आं नोंखौ माबा सोंनो फैदोंमोन। माबा जौ लोंसैमोन नामा आबा? ए हा लोंसैमोनबा दाउ बेदर एवदोंमोन आङो मोनबायानो। जौ लोंनो? ओं माबा जुरि आइया लायना दोनफैखाबाय। आदसा माथो जाजोबखो बिसोरलाय? दे आबा दा लोंनोबा खिन्थाबानो जाबाय दाउ बेदरा मोनखाबायानो। लोंनोसो बालायलांबाय आंहा। नै रानि। ओं माथो जाखो आयै? आं जुरि आइजोंसो दसे रायलायगौमोन। दिनै आइ फन खालामनाय नोंबोनो? र' हरनि आङो आयै। ओरैनोबाबो आं हरनोसो नागिरखादोंमोन आब'नो। निउ इयाराव फैगोन ना फैया सोंहरनो नागिरखादोंमोन आङो। हाबैनोथ' सोंहरनि आंबो फैगोन ना फैया बिसोरो। र' हरनि आं बिदिबा। दे हर। आरो नोंबनाव नांबायबायाबा जावैसोनावनो हर फनखौ। दे। आब'आ हमबायथ' रायलायदो। ए हमबाय। हेल'। नै जुरि आइ। आब' नै आयै रायलायनो। दे बुं। नै जुरि आइ सना। हाबाब हा माबोरैथ' दङ आइ? मोजाङैनो दङ। आरो मोजाङैल' नङा बिराद मोजाङै दङ आङो। ए दे आइ मोजाङानो जाखानांगौ खबरा। हा ओमफ्राय माथो फनबो हरा माबो हरा आलासि जानोबो फैया नोंलाय न'आवनो। ओं आब' मानो फैया नोंलाय? आरोथ' ना आबै फैदों दा। नों फैदोना आब' बाराबा निउ इयार जानोसै ज'नो जोंहा। आबैबो फैखादों आरो गुमैजों नोंजों फैदो। अ आबै फैदों नामा? ओं आइ नोंबो फैना दंफैयो नै दाख्लै फैदोंमोन। नोंखौ आरो जावैसोखौ नायनो बुंबाय थायो दसे फैब्रबबानो जायोमोन। हा फैमारबानो जासैमोन ना आइ गोदान बोसोरावलाय। ज' पिकनिक जागौमोन लायो जावैसोबो फैबा। आं सोलाबनाय नङा आयै न'आवबा खामानि दंसोयो। आरो नोंजा मादैयाथ' एखेबारे सोलाबसिनबावासो। आयौ हामानोसै हामाथो नानिनि सिगाङावलाय दाख्लै फैगोन होनदोंमोनलाय आं अमा सिथारबा। बिदिबा नोङो फैया आरो आब'? ओंहो आंलाय बहा आरो। आयौ आंहा बेखौनो फैगोन आसा खालामथारदोंमोन आइ। दे ना आब' फैना मानो फैया नोंलाय? गुमैखौ आं बुंहरगोन ना आब' फैना मानो बिदि। दे होमबा आयै आंहा एसे खामानि दङ दोनथ'नोसै आङो। उनाव फ्रि जाबा हरफिनगोन आङो दा एसे बेस्थ' दङ। दे बिदिबालाय आइ आरो सम मोनब्ला फै जावैसोजों नोंजों। दे जागोन। ओमफ्राय न'आवलाय गासिबो मोजाङैनो दंजोबो? हा दङ गासिबो मोजाङैनो। दे लाखिथ'नोसै आङो। आयौ हा माथो फनखौबो दानबावबायानो। ओं मालाय खामानि दं होनदोंना आयै माबाफोर मावदों खोमा। जानो आरो। दे जायखिया मोजाङै दङबालाय रायलायनानै मोजां मोनबाय आं दासो। ओमफ्राय आब'आ फैबा साबसिन जागौमोन ने आयै। हा मालाय फैनो गोसो गैयैखौलाय बहा लिंहरबा मोननो आइ। नायलाय आं सानबाय एबार गोदान बोसोराव गुमैजों आब'जों रंजागोन होननानै। गैया बेबो जानाय नंला। हा बेनोथ' आइ फैनायालाय आंबो फैजानो लुबैदोंमोन जावैसोजों नानिखौ। हा माबाफोर बेस्थ' मारबो खोमा सोलाबा जानो हागौ। दे गावसोर मालाबा सम मोनबा फैथोंसै। जुलिनि खामानि जाखागोन बियो। माथो जाथारदोंब्रा बे हिनजावालाय? नोङो? नोंनि थाखाय आङो नायलाय सोरां, नोंनि हायना मुलिखौ लाबोखाबाय आङो। बे नङाबाथ' नोंहा जेबो जाथारा नामा खामानिफोरानो? आरो मा बेफोरो? माथो जालायखो? अ आच्छा आच्छा, बे फट'गा। आरे बाबा, बेलाय नोंनि नेरसोनसो दा। आरोथ' नों गोसोखांबाय थायो नालाय, बेखायनो नोंनि एकदम उन्दुग्रा खाथियावनो दोनखाथारबाय आङो फट'खौनो। एबार उन्दुनानै नायो ना जिरायनानै नायो ना खांग्रांना ख्रुग्लोमना नायो, नायबाय थाबानो जाबाय आरो एबार। गोदाव सोराव गोसोखांलाबाय थानायखौ गारनो हाया नामा नोंलाय? नै नै बेनाबाथाय माबा मोजां खालामबाबो दायसो जायो। न' जौआ हमग्रोलाय र' एसे मन्थ्र रायग्रोनि आङो। एमि सना, आंनि एमि सना, एमि सना, ए एमि सना आंनि, अम एमि सना आंनि, एमि सना। मा एक्टिं देखायबाय थादों नोंलाय? आच्छा, आंसो एक्टिं देखायदोंनो दाना बा। आंलाय नों जेखौ खालामदों बेखौनो खालामदों माथो। आरोबा आं एक्टिंखौनो रोङा। नोंसो मालाय जौ लोंबाथाय एखेबारे हिर' जालायथारो माथो। मा जामारदोंलै नोङो? आंलाय मा जालाबायनांगौ जाखोसै, जेबो जायाखैथ'। अ आरो नों जौखौ माब्रै जौ गोजा लोंनो ने? र' अम फात स्वाहा। एबारसो जादों दा। सोरां मावजि बुन्दा, एबार लोंदो नोङो। नायै बेदरै दाउदैयै मा जानो जा। गासैबो नोंनि थाखायनो सोरां। ओमफ्राय र' दा जौखौ लुना होगोन आङो दे। फुरा फुरि आवसाव जाबाय बे। नै सोरां, सुरु खालामदो। सिन्था जानाङा दे, आंनो लुयै लुयै होगोन सोरां। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो जोंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। आरोथ' मा बुंबावगोन लोगोफोर, नायै नायैनो माला मालादि गोजाम बोसोरा थांखो जेबो फात्ताखौनो मोनासै माथो। मालाबानो गोदान बोसोराबो फैलायगौ नै। जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। बे फैगौ गोदान बोसोराव नोंथांमोननि गासैनिबो साननाय हनाय सिमां मिजिं जाहाथे गासैबो जाफुंसारजोबो लोगोफोर। जोंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। मालायसो मानसिफोरासो बहाबा बहाबा पिकनिक जादों, रंजादों, फुरथि खालामदों, आंहासो जेबो गैखाया हलेबा। आरो बेफोर गासिबो बे सोरांनि थाखायनो जादों। ना आंखौ भिडिअ बेरायनो लाङो आरो ना रियेल लाइफआव। आच्छा। माथो होनबालाय, मालाय मालायफोरखौसो नाय बेसेबां पिकनिक जानो लांदों, बेरायनो लांदों, मालाय रंजादों, सेलफि लादों, आंहासो जेबो गैयालै, गैमारा जेबो गैया। ओरैनोलाय बे सोरां मावजि बुन्दायालाय आसलियावबो आंनिनो मावजि बुन्दाखामोन मावजि बुन्दायालाय। नाथाय मा होनबावगोन, मा बुंबावगोन, नाथाय गैया जेबो लोगोफोर आंहा। गोजाम बोसोरबाबो बेनो, गोदान बोसोरबाबो बेनो। बे सोरां मावजि बुन्दानि थाखायनो जाजोब्बायलै गासिबो। खमसे खम आंखौबो पिकनिक जानोथ' लांनो हायो। लांगोनब्रा लांगोन, माखौ सिन्था जादों नोंलाय? बिदिबा नों आंखौ बेरायनो लांमारगोन? माथो? अ ओमफ्राय बहा लांगोन नोङो आंखौ? न'नि दुब्लि बारियाव। मावजि बुन्दा नालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो। हेपि निउ इयार आंनि सोरां मावजि बुन्दा। हेपि निउ इयार आंनि मावजि बुन्दि। बिदिबा लोगोफोर दिनै जोंहा थांनोसैलाय, थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव। थिगसे रंजाखावदो, मोसाखावदो, जाखावदो लोगोफोर। जोंनि खाथियावथ' नै दामनायफोरानो फुरा गोमखावजोबखाबायसो। आंहाथ' गैया हलेबा। आंनि आंगो सनाफोर बयनिसिमबो हेपि निउ इयार। आरो आंनि नायगिरि सनामोन, बयबो सोंदोंमोन न' गगा मोनदों नामा होननानै। ओं सनामोन, गगा मोनना दंसोयो जोङो नोम्ब'फोरा। ओरैनो मुलि जानो बायो आङो, मुलि जानो बानायफ्राव डिस्टार्ब गगाफोराबो। नाथाय मा खालामनो, उफाय गैया। बोथोराबो गुसु जाहैबाय, गगाबो मोनलाय लांबाय। निउ इयारनि एसे मोसाखावदोहाय जौ एसे। दे आयै, बरिया माथो आयै। दे रंजा एसे, नै जामायजो, दे मोसा। जानजानो बारा देमाहाय आंना। लागाव आइमोन। लागाव लागाव, हेपि निउ इयार। है है। बाब माथो आंहाबो जयेन जाफानांसिगोन माथो होनबा। ओइ बिफा, फैद' मोसानोसै जोंहाबो। थांगौ बुरि। लागाव हेपि निउ इयार, लागाव लागाव। आंनि जावैसो जाफ्लांनाय, आयु हाबाब। हेपि निउ इयार बिमा। आयु लोगोफोर, हेपि निउ इयार।